बेसर बारि मोदोमदों जोंनि बागाना ग्रोम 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 बेसर बारि आंनि बागाना ग्रोम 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 बेसर बारि आंनि बागाना फुला फुसि लांलाबायदो रोजा रोजा नायनानै फुला फुसि लांलाबायदो रोजा रोजि नायनानै टेरेव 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 खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय आङो दायो बेसर खानो ओंखारदों गाइस आङो दा नै नायदो नोलोबारियावसो दंफैयो नोलोबारि माने आलु गायग्रा जायगा आरोना जोंहानि आलुफोरा नायलाय फिसा फिसा जाजोब्बाय दा ओंखारजोब्बाय जोंहानि आलुआ नै देरबाय एसे एसे देरबाय खोजोबना होदो आरोना मा होनदों बाबा हा फुलांबाय थाना मा होनदों आं दा बेसर खानो फैदों आरोना नै बेसर रोजा रोजाखौ फुनो होदो बाबाया जोङो फुङावनो फैदों ओंखाम जाखांबाय दायो 9टा बाजिदो हा मटराबो एसे एसे जौबाय गाइस ओमफ्राय बेखौनो खोनो होननानै फैदों जों आरोना मटरखौबो खोलायनांगौ आजिखालि ओमफ्राय दा ओंखाम जाखांबाय नालाय जों बेसरखौ एसे फुना लांसै आरोना बाबाया मुलि होनो नागिरदों बेसराव ओंखायनो जोङो जानो थाखाय बेखौ फुना लांग्रोजोबनोसै आरो नायदो गाइस बेसरफोरखौ एथ'ग मोजां मोजां मुलि होआलासिनो नैफोरखौ रावबो लांफैनो रोङाखै नै नायदो एफा मोजां मोजां बेसर दङ आइमोना बैयाव फुगासिनो दङ ओइ नै थांग्रोनोसै नोङो आब'आ लिंहरगासिनो दंनो ओमफ्राय आङो इदिखौ फुवा आङो इदि गिदिर गिदिरखौसो फुगोन गोबाखौ रोजाखौ नायलांबाय नै आयु हाबाब फैबायलाय गाहैलाय लांबाय नै बेसरफोरखौ नायदो बेसे मोजां मोजां नै मद्द' मद्द'नो इफोरखौ रुनानै बयल खालामनानै जानोसै जाय बेसर गोथाव मोनो नै लांफैदोसो गाबोनो मुलि होसिगोन बाबाया मा गुंग्रुं गांग्रां खारदो बाल अख्राङावलाय नै गाइस सासेया थांसिगोन माने फिसाजोनाव लिंहरगासिनो दङ नै बेसरा मनासो रोनो फुना लाबाय हायलायबावसो थांसिगोन बियो लोदो बुसि गालिया ओमफ्राय सासे आरो नै फुगासिनो दङ बेसरा नै खागासिनो दङ हा बेसर मालिकालाय नै इनोथ' आरो नै गाइस बेसर मालिका दे बेसर मालिका नै फुगासिनो दङ ओमफ्राय आंखौ दा फुनो होदो रोजाखौ नायना फुनांगौ गेसें जाबासो अब्लासो मोजां जायो बेसरा ओंखायनोथ' रोजाखौ नायना फुदो माइनाव दे जागोन दे अके सार आं हले गिदिर गिदिरखौल' नायना फुगोनहाय सार नै जि गिदिर गिदिरखौ आं जा मोजां नुखादों माने एफा बेसर बारि नायलाय ओरैबायदि मोजां जाखादों आरोना नैयाव माइसि रोजा इखिया फुफै नैलै माइनावा बेसर फुदों रोजा रोजाखौ फु एसे नायनानै मना गुफुर लायनानै फुदों दे सार आंथ' फारसेनिफ्राय फुगोनहाय आं मिथिया फारसेनिफ्राय लांदां जागोन माथो आंनि माबायाव आबादावलाय एसे रोजाखौ नायना फु माइनाव गिदिर नुनाय माखाखौल' फुगोन आङो साफाखौल' फुगोन आं सान्दुं गोसायाव बेसर मैगं जानो लुगैनाय बेसर मैगंखौ आङो बयल ना एकदम ना बोथियाजों होनानै रुनानै ना मावा गुरगोन आरो मागुर मोनदेरबाथ' थैखाबायलै आंथ' फुख्रिनिफ्राय लांगोन आरो जा एखेबारे फुख्रियाव दङ ना नोंसा बाबाया दा सारगोन मालाय फुख्रियाव सारना हरगोन बाबा थोरसिथामसो जाखागोन आंथ' बेसर एकदम रुनानै ना मागुर होदेरबाथ'
आरो एकदम गायसनालाय दुन्दिया जि बाथोन मोजां फानलु सामब्रामजों देबाथ' सोलास्लिबखाबाय आं नैखौ नाय नै जि मोजां मोजांखा र' फुग्रोखानोसै बुरजा बुरजा फुनोसै बेखौनोथ' बाजाराव बेसे दामनि 50 थाखाजों लागौमोन दा आंनि बागाननिफ्राय बोरैबा फ्रियाव मोनलांनायबासो दा आंनि बागाननिफ्राय लांसिगोन फ्रियावनो नोंनि बागाननिफ्राय लाङाबा सोरनि बागाननिफ्राय लांनो देलाय दे जादो आरो दे र' फुबावनोसै आयु हाबाब नैखौथ' माबायदि नायलाय बेसर बारि मोदोमदों जोंनि बागान आयदै मानसिबाय माथो मेथाइखौनो खननो रोङा जाम्बि बेसर बारि मोदोमदों जोंनि बागाना टेरे टेव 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 ग्रोम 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 बेसर बारि आंनि बागाना ग्रोम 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 बेसर बारि आंनि बागाना फुला फुसि लांलाबायदो रोजा रोजा नायनानै फुला फुसि लांलाबायदो रोजा रोजा नायनानै नङाबा आङो दाहाय मुलि सारनोसै मुलि सारब्ला मोनजानाय नंला जानो लुगैब्लाबो बेसर मैगंखौ आयै ना गोथांजों बेसर मैगंखौ टेरेव टेरेव टेव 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 टेरेव टेरेव नै मेथाइ खनग्राया गायसै सिगांनो माबाखायासै खालामनांगौरा सिगांनो रिहार्सेल खालामनांगोन सिगाङावनो जाबायसो आङो माबाबो नङा मिउजिक डाइरेक्टरबो नङा सिंगारबो नङा ओरैनो आबादारि मानसियालाय बहाथो रोंनो खुगा मेथाइ खननानै बेसे इन्टारेस्ट मोनोबोलै आंखौ खुगा मानि जाजोब्बाय बाबाथ' रायजोयाबानो जाबाय दा ओमफ्राय फार्स्टनिफ्राय फुखादों आङो फार्स्टनिफ्राय फुखादों नै गायसनायलाय इमान मोजां मोजां बेसरानो माने लाइथां माथां जि गावदां आइनि सिगाङावसो खनांगौमोनथ' आरो नोंलाय आइया मालाय मोसालायगौमोन होनलाय बेसर बारि मोदोमदों जोंनि बागाना बाबायानो मुलि होफैबायानो जोंना खाथ्रासो जोङो जेने थेने एसे फुग'नो हाबाय हा जिङाव सासे सोगासिनो दङ बेसे बुरजा मोनखो नोंथां थार' दिबिया लानो एसे हैनो मोनबानो जाबाय बाबाया मुलि सारजोब्बायानो नै हास्लाबखादिया बाबादो मोनजाला दिनै ओमफ्राय बाबाया दसे थाथ'बानो जायो आरो फुगौमोन ना आङो थाया होनखादो सासे गोसोन लांनो ना सिखोनो हाला लांला सासे मटरा जाना मटरा इनिफ्राय सिम आरो ओइयाव दंबावो मानसि गोथां गोथाङै माबानाया खोबाय थानाया इयो आलुआनो मोजां मोजां जाबाय दै होग्रा बाबा इयाव आलुआव सेस दै होनो मोनबा बेसे मोजां मोजां जागौमोन मटरानो एबार देग्लाय जि बुरजाखा ओइ नैबो इफोरा सब मटर गोजा मा न'लैलाय बा नानि माबा माबि साग्रानि न'इयो न'आ केम इसोर न'आ मटरखौ नायदो गासिबो गोजौ गोजौ जाबायानो लोगोफोर नायदो आलु माबा आलुसो होलांबाय मटर
मटर जि गोलाव गोलावखौ हायसिम हायसिम नै बेफोरो सब खोजोब्बाय आरोना बेफोरो खोजोब्बाय आरोना गासिखौबो ओइसिम रोमै रोमै ओइ एबारो मटर गोजा बेफोरो सब मटर गोजा बै मानसि गोथां गोथां खोनायसिम आरो ओरै सब जोंहानि गोजा नैलै रायजोफोर सनाफोर फंबायफोर आदामोन बाजैमोन माइनावा होथारलायबाय सान्दुं गोसायावनो मटर खोनाया मावथिथार खेथि मावनानै जानांगौ बिजनेसखौ मावना जानोसैलै गाइस मानो आरो खैया माखासे खोजोब्बाय एकदम ओइनो दंबावो खोनो मटर बागान गोजा बारा नुबाङा देराखै नालाय बारा ओरैजाय गुबुनफ्राबो जागासिनो मटर जावसिनाय माने बागान गोजा मा होननो आरो मा होनोलै गाइस बागान गोजा जोंना मटर आलुनि सिजन नालाय उपाय गैया खामानि मावाबा दा बाबाखौ हारसिं मावबाय थानायनि सहाय फैदों माबायदि जाबोसै जावनायफोरा जादों दे एकदम नों जावनाया ग्रोम ग्रोम फिथाइ थाइथारगोन बायदोंमोनदां दाम मोनथारगोन बे उनावहाय फाननो एकदम फिथाइ बरानो फिथाइ बरा बरा जाथारगोन बे बुरा बुरा जाखायोब्रा हिनजाव मानसिफोराबो मावनो हायोना आजिखालि खेथि मावनो हायो खेथि मावनानै जानो हायोलै गाइस हिनजावफ्राबो ओरैनो हाया होनना जिरायनानै थाबा जायाना माबायदि मोनदों मटर खोनो मोननानै प्रेक्टिससो जादों प्रेक्टिस जादों जेनेबा देनां इयुननि थाखाय आरोना इयुनाव प्रेक्टिस माने गावनि माबानि थाखायबो गावनि देहानि थाखायबो सान्दुं खामो आरो एसे सान्दुं खामनायालाय मा खायनो सान्दुं खामबाबो मानसिना देनांहाय इयुनाव माने सोलिलांनो हानाय बायदि आरो सोलोंना लाखादों आरो मोजां बाथ्रा बिदिनो जेरावबो आखा फाखा जानांगौ बिदिनो हाखायो आं जेरावबो ओरै नायलाय ओरैबो नायदोब्रा एसे मोखांफ्रा माबाफोर जाबाय नामा आयु गोलोमलायबाय सान्दुं गोसायाव गोलोमाखैलै बारा गोलोमदोंमोन हगारबाय जि बार स्रो स्रो बारदों मोजांथार सान्दुं गोसाबाबो बार स्रो स्रो बारनायजों आयु दसेनो सिरि बोरै सिरिबा खोखांबाय इखिजा दसेना ओइखौथ' खोजोबोबाय ओइनै हाजिराफोरा ओंखायनोथ' फैनो गियो ओंखायनोथ' न'निया मावनांसिगोनथ' आरो मावो माने इसोरो दे नोलोफोरा बिराद दिस्टार्ब माबायदि नुदों गाइस कमेन्टआव फोरमायहरदो गाज्रि नुदों ना मोजां नुदों आंनि मावनायखौ कमेन्टआव फोरमायहरनांगौनो मोजां नुदों ना मादों ओमफ्राय जाय लाइक साबसक्राइब खालामाखै लाइक साबसक्राइब खालामना होदो शेयारबो खालामदो बिथांनि चेनेलखौ बिनि चेनेलनि मुङा सापर्ट खालामना होदो अननानै रजि अफिसियेल बावसो बेसे एकदम गोदै मिलु हाबनाय चेनेलनि मुङाबो रजे आयै आंनि मुंखौ माबायानो दोनथारबा गोदो बुरैफोरानो जोनोम जाजेननाय रजे होनलायनायलै चेनेलाबो रजे नों नङाब्ला होननाय आरो रजे नङाब्ला मोजांथ' चेनेलनि मुङा गारि मोनसे गैथाराबा रावबो मावग्रा सोरबा हेफाजाब होफैदो अननोबा कपि आगैमोन रेबिकामोन सावरि जाफै जानाव चन्द्रिका रेबिका दुदुमनि
दुदुमनि माने सुमि आरो जों ओरैनो गाबज्रियो दुदुमनि होननानै सुमि फैदोलै नोंसोरो आंबो ना हमनो नागिरगोन माबायाव मैदुमफुराव फैब्रा जावफ्लेना फै आलुफोरखौ आलुखौ जावफ्लेबा जानाय नङा हाखौसो जावफ्लेनांगोन हाखौ जावफ्ले दसे थांनानै ना बोथिसे गुरना लांबावनोसैसो गाइस बेखौ दसे खोबावनानै गाबोन आरो खोनो फैखाबावगोन नालाय फुंनिफ्रायनो खोदो बेखौ जों बिराद खोबाय माने बेफोरनिफ्राय खोबोजोब्बाय ओमफ्राय जों आं दा ना बोथिसे गुरना लांसिगोन आरो ना नोंथांमोना नायलांबाय थादो नाबो मोनसोगारो खोमा नोंसिनियाव बे फार्माव मावाबो मोनो नास्राय ना गोरै गासिबो मोनजोबो बारलि मोनगोन ना मोना बारलि ना बारलि मोनो मागुरबो मोनो मैया ना मागुर मोनो ना सिंग्रा एकदम ना बोथिया जाथावना मोनथारो खोमा आयौ खुदैसो गलायहां जालायबायलै आंहा खोनानानैनो आरो नुबाथ' गोथांबाबो जानो लुगैलांगोन सैमा मावजिफोरबायदि बिराद गोरा गोरा मुलि बाराय नालाय ट्रेक्टराबो सा साराजोंबो एवलांदों खोमा थांथ'आ आयं थांथ'आ दसे जावबावलै टाइम जायाखै नै जोबलायबाय लायरिसे जोबलायबाय लाइन बा खोखों